नै लोगोफोर नाखाथियाव थांनो नागिरदों जोंहा ओमफ्राय बिथांमोना फट' खेबलायलायगासिनो ओइ सानै मान खारखो ओइ लमालाय नै सासे गारि सिङाव दङ बिथाङा फट' खेबजायानो बुदोंथ' हाथाय सादों बुदों माबा मा होनो हाथाय रज'दों नै इलाय नै दांनायनां जा सादों नै इयो बुदोंथ' इयो सेलेखासो ए है गना बुदों जालायबावो फोरांबो सेलखाया थाइसे आंनि आइफनखौ माबायदि नुदों सेलेखा जानोसै नै रुनाय दा लाबलां फैसा खलां दोनजानो नोंलाय नोंखौ dia selfie दलंनिसो माथो लोगोफोर जायगायाव मोनफैबाय ना खाथियाव ओमफ्राय बिराद बार खोलो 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 बारथारदों फुरला फुरला नुजोबदोंलै जायगाखौ नै दालांबो दंलायलायो हैयां मैयां नै नाखाथि हाजोआ बेनो नैबे थिखिनिसिम थांसै जों नैबे अन्थाइ नुहुरनाया है आंबो गाखोनो आंखौ नारलाय हरलाय फुरानो हायो आं नै ला हर हा गाखोआखै नै दासो जायगा मोनफैदों हा मा होनदों माबाया हाजो गेजेर नांबा हटेल दं ना मा होनखो मा होनो नोङो हाजो गेजेर नांबा हटेल दं ना मा होनखो हटेल दंनो ओइ थिखिनियावसो खोमा सानसेल गाखोदों बायबा गैलालै मोनफैनांगौ हनैलाय बाय गेजेराव जहांहांसो हा रेस्ट लानांगौ यार ए हमबाय हमगासिनो थांफिननोसै होननायखौ आं मिनिनो ओंखारदों गावसोरनो खनै खनै थांलाय फैलाय खालामबाय दाबाय लामा गैयिजों ओमफ्राय नोंसोरल' मानसिफ्रा बे हाजोजों साबाल'
हा हाजोआव गाखोआखै हैलांबायलां गाखोगासिनो नै लामा फोथार खाथियाव फोथाराव नोंलाय सर' हमलाय भिडिअखौ खेबनो होनदों अफ खालाम जा गाखोहैग्रोनोसैलै इसोरखौ नेबाय थाला हैयां मैयां गाखोनो बेस्थ' नै इसोरा चलो फैद' फाग्लिफोर हटेल दंनो ओंखाम मोनजागोन गाखोनोसै जोंहा फैद' फैद' आयौ फट' लानो मोजां जागोन औ दालां मोजांथारहाय दैयाबो थिख्लिलिथार नै फट' खेबसै दे बेवहाय मोनसे होजोंहाय जों ओंखाम जाहैनांगौ ने हटेलाव गोजौआव हटेल दंनो हेलौ माबायदि मोनदों नोंथाङा जायगायाव सफैनानै बार खोलो खोलो ओमफ्राय बैयाव बार गैबावा फाग्लासै बै ब्रिजआव माबायाव नै दालाङाव गैयामोन फिसा सा दालां दंबावो आरोबाव ओमफ्राय बैयाव जा मोजां सिरि सिरि दङ ने बिसोरो माखासेया मानो फैयासै दे ओइथिं मन्दिर दं खोमाहाय नैरै हाबोद्रोजोब्बाय नोंना बे लामाजों ओइ दं मन्दिर खोमा इयो मन्दिर ना माबे ओइ दखानसो खोमा दखानसो जागोन मा बुस्थु इयो इयो मैसो नामालाय निलम मैसो नङा मोसौ मैथेन नामा मोसौ मै खोमा ओइयाव मन्दिर दं बायदि नुहुरदों आङो नै जा मोजां थाखो थाखो गाखोग्रा दंहाय ओइयाव मन्दिर दं बायदि नुदां फैफेराखै नुफेराखै दिनैसो फार्स्ट टाइम ने मबाइलावसो खोनाबाय थायोमोन नाखाथि आरो स्टेटास नुयोमोन नाखाथि दिनै फैथारनो मोनबाय आरो बार खोलो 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 मोजांमोन आरो गोजौआवसो माबायदि जागोन ने आयौ खेबै खेबै थाबायबाय थानो हानाय नंलालै अ थाखो थाखो नङा माथो दुब्लिसो ए नैयावहाय माबा दावगां दंलायलायो दावगाङाव खेबफैलाय आंखौ दावगां दे बेसे थायदो ओइथिंबो दङ दरिमन बिक्कि फिसासा मन्दिर दङ आहाय बे मन्दिर खुलुमनांगौ ना मा नांगौ जाखो मा बिफां इयो बेल बिफां अ बेल बिफांबाथ' दुर्गा मोदायसो इयो मेंहांबाय माथो ससेयावनो दालां फिसाखौ बै दा जों बारनाया ओइ जों दै लामा खोमा बैयो दै लामा नैयो बेनो खोमा बेनो जागोनदां दै दंलायना ओइयाव गोजौथारलै नै माथो हां थोनो थोनो मोनलायबायलै ससे गाखोनायावनो नै गोजौथार आं सेन्देल खुबाय मेङा मेङाखै मेंबाय हाला मा बोथिं लामाया ओइलाय बे गोजौनि हटेलखौ नागिरथारनांगौथ' आरला गोजौथारलै मेंलाय माथो आयौ बेखिनियाव मेंबाय माथो बावखुंग्रियावलाय इदि जायामोनलाय जों बावखुंग्रियाव बिदि जायाना ने आंखौ मेंबाय थाखो मोनसे गाखोनो हाबाय गथ'फोरा हनै थाखो मोनसे गाखोनो हाबाय र' फैदों
मेंबाय मेंसोबाय मेंसोबाय गोजौ गाखोबोबायना थ' थिखिनियाव डाइरेक्ट थांसै एबार खेबफोनायाव गैलालै मेंजोब्बाय लोगोफोर नै गोलोमदै आयो सानफ्लांदों माने गैया होनना मिथिखानानैबो जिरायथ'बाय जों नै जि गोलोमखाबाय ओरैबायदि मेंबाय न'आव दं होनो मोजां नङालाय बियो आयौ मानसि आराम बार दासो बार बारदों दहाय मेंनायाव बारानो गैयामोन खोनादोंमोन आं थिखिनियाव मा मा मोनजाहैगोन रा नै जानथाफोरबि बेखौ जाला खोमालाय आं उदै एसे एग्लुंगोन दानो माखासेया दाबो फैया साथाम दंबावो बैसोर सानैया मेंथारा जि गाखोनो हायो सानैया नै बिसोरनो बिगुर गाखोनो हाखायो सानैजों एकदमबारे देन्जार खालै मेंथाराखै मेंदों नै आराम बार फैलायगौ आराम रायलायगासिनो जिरायफैबावबाय नै मेंनायानो मेंनाय हाय गाखोनो हालानो सिख्लाफ्रा माखासे थांग्रोबाय जाबाय नालाय नुहुरदों हनै खेबसे लोंलायथारदों मालाय मोखां होथेबाय नानिया मेंजोब्बाय नै बिथाङा नै हाला थाबायनो मेंबाय जाबाय दा नोंथां दै फिसा बोहैबोदों नै लेबु खाजि जानो नागिरदों जोंहा लेबु लेमगासिनो सैदों बिथाङा खाथा निमखि लागासिनो ओइ खाथा निमखिखौ दा लेबु जाखाना दानसैरा जाया हरलाय एसे खाथा निमखिया ओइ नों मेंनो रोङिया नै मेंनो रोङानो हागासिनो नै नैबे जाबाय संख्रै नै लोगोफोर एसे मोनफैबाय ओमफ्राय थिखिनो मोनो जि गोजौ दंबावो नै आं गाखोनो हानाय नंला बैयाव दावदै फानदों खोमालै दावदै जाहैनांसिगोन नैबे अन्थाइ बारियाव आंखौ सोरबा फट' खेबलाय ओइ जा मोजां नुदों जायगाखौ जि मोजां नुहरदों नै मबाइलाव ओमफ्राय मोजां नुवा मेंनानै थैनोसै ओइ थाखोसेल'सै मोनहैथारसिगोन नै बैनो थिखिनिया आयदाय मेंजोब्बाय नै आं बोखोग्राया बिबार बारसायलानो बख'नो राखै आं गबाय ए हाग्रानि बिबार दावदै फुल नामा होनो आयौ हनै अयथासार गोजौ नै गाखोनो हाला दंबावथारो आयौ लोहो लोहो मोनलायबाय आं थिखिनि मोनफैबाय नै लोगोफोर ओमफ्राय आं बे अन्थाइ थिखिनियाव गाखोलायावनो थालांसै आं नैयावहाय सान थालांबाय इसोर गाखोनो हालानो दुब दुब मोनलायबाय नै एकदम आरो ओइनो गाखोहैबाय माखासेया थिखिनियाव आं थांफायासै जाला मेंनानै ओइ खोब जासोनाय मोनदों लोगोफोरजोंनो थांफिनसिगोन थाबाय थानो बाबाय ने बाबाय मेंबायबो ओंखामबो ओइ गोजौनिया दाबो ओंखारबोआ गोजौआव दङ दहायनो गाखोना फैखांबाय गावसोरबो बोखांबाया नालाय ओइ दहायनि लोगोखौनो गावसोरबो बोखोआ नालाय दुगायानो लाजाया सैमानो दै होदोंमोन आङो ओमफ्राय नैबाव मेथाइ होदोंमोन ओमफ्राय सैमाया होसोलांबाय ओइनो
मोख्रा ना मा दंनो मोख्रा दंनो जों ओंखारफिनबाय ओइनो जोंजों थाफानाय सैमाया नै खालु खालु हारसासो रोङो बर' रोङा हिन्दीबो बुजियो ओइलाय ओरै गोलावबाव नुहुरा नै जों दा गाहायाव मोनफैफिनबाय गोजौनिफ्राय ओंखारख्लायनानै थांफिनसै नै जोंहा अट' गाखोबाय बिसोरनि गामसा ओमफ्राय ओंखाम जानोसै दे जोंहा मेंना फैनानै पक'रा माला इदि फिसा जाखो पक'रा माला इदि फिसा जाखो नों सिफ्लेयाखै ओंखाम जाफैबाय बागुरुम्बा हटेलाव ओंखाम उखैथारबायमोन नै लाइट होनां ओंख्रिफ्रा नै दालि बे मैथ्रु आलु भाजा टमेट' नारजि अनला लाब्रा ओमफ्राय आलु भाजा बायगनलायनो बे मामलाय लम थाइबें नोंना मा थाइबें गैया नामा बेखौ हानहर आंनिखौ पापर ओमफ्राय नै दाउ जानोसै हेल' लोगोफोर नै आं दा न' मोनफैबाय न' मोनफैनानै दुगैखां आरिखां ओमफ्राय आं दा नै उन्दुबाय ओमफ्राय लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ बेखिनियावनो जोबथ'बाय बाय बाय लोगोफोर गुड नाइट